मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जुथुमाया दिनै नैथि सानाव आगान होबाय आरो बे नैथि सानाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोबां मानि माखासे मेहेर गोनां बाथ्रा आरो बर' हारिनि थाखाय गोबां मानि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। थारैनो बे समाव मैयानिफ्राय जा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जा 57थि बोसोरसालिया जुथुमा बेयो सेथि साननिफ्रायनो थान्दै मेल हाबाफारिया जागासिनो दं आरो दिनैबो जागोन आरो बे थान्दै मेलाव मा हाबाफारि एबा मा थांखि लादों फैबाय थानाय समाव बर' हारिनि जौगानायनि थाखाय बर' फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय बर' सोलोंथाइनि थाखाय आरो बर' बिजोंनि थाखाय आरो बर' हारिनि थाखाय बर' समाजनि थाखाय माबायदि खामानि मावनो थाखाय एजेन्डा लादों एबा थांखि लादों बेखौ गुवारै फोरमायना होदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। लोगोसे फैबाय थानाय समाव जा गोदान जेनेरेशननि बाथ्रा जेराव ओंखारबाय थादों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि खुगायाव जे जाहाथे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव गोदान जेनेरेशन गोदान लाइमोनफोरखौ खाबु होनांगौ खामानि मावनो थाखाय आरो फोरोंलांनांगौ होननानै बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आरो बेनि गेजेरावनो जा थान्दै मेलनि गेजेराव मा थांखि लाखो बिथाङा फोरमायदों दि जेलाव थानाय माखासे मानि बारग' एनडिपिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ। लोगोसे बर' हारिनि गेजेराव थामथि जारिमिनारि गोरोबथा जादों बे थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय गोख्रों थांखि लानायनिबो एजेन्डा लानायखौ फोरमायदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा फोरमायदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा जा थान्दै मेलनि गेजेरजों एनडिपिनि जा एक्स एनडिपिनि दैदेनगिरिफोरा जेलाव थानाय बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय थांखि लादों होननानै जा थान्दै मेल बे थान्दै मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा जा जेलाव थानाय एक्स एनडिपिफोरखौ उदां अख्राङाव लाबोनायनि थांखि लानायखौ फोरमायदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मैयानि थान्दै मेलाव जों माखासे CWC सेन्ट्रेल वार्किं कमिटिनि जि मेल दङमोन बेयाव जोङो माखासे थांखि आजावदों आरो बेखौ जोङो थान्दै मेलाव लानानै थांदों CWC निफ्राय। बेयाव गाहायै एबसुनि जि संबिजित बेयाव माखासे माइनर जोङो चेन्ज बा एमेन्डमेन्ट खालामनायनि थाखाय मोनसे कमिटि दानो नागिरदों आरो बे कमिटिया गुबुन लेयाराव जोंनि आगुनि दैदेनगिरि आथिखालनि बिबानगिरिफोरजों सावरायनानै अपिनियन बिल्डआप लागोन जे एबसुनि बिबाननि समा 2 बोसोर बेखौ 3 बोसोर खालामनो हायो नामा, खारन 2 बोसोरा जथेस्थ' खम जायो। थांनाय समफोराव बे 2 बोसोरानो जोंनि थाखाय जथेस्थ' माने मजबुतै बे रान जाबोदों। बे समनि थाखाय बे गासैबो थिगैनो दङ, किन्तु दिनै जोंनि हाबा मावनाय जोंनि जि माने कायदा कौशल दिनै गणतान्त्रिक भाबै जोंहा हारि दानायनि हारि सिबिनायनि जे खामानि मावनायनि बे थासारि समखोन्दोआव जोङो बेखौ परिकल्पना खालामनानै जोङो बांहोनो हायो नामा बा बारायना लानो हायो नामा बिनि थाखाय मोनसे कमिटि दागोन। बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे मावफुंनायनि थाखाय जोङो गोथौ आरो गुवारै सावरायगोन। 5 बोसोराव मा दफाया रोखा जाखो, मा दफाया आद्रा दंबावो आरो आद्रा थानाय दफाखौ भारत सरकार आसाम सरकारजों बबे पलिसि नीतिनि आधाराव बबे माने लामाजों जोङो समाधान खालामनायनि थाखाय आवगायगोन, जोंनि स्ट्रेटेजिया मा जागोन, डिप्ल'मेसिया मा जागोन आरो बेयाव 125 कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट एक्टनि गेजेरजों बिटिआरखौ मर एम्पावर शक्तिशाली खालामनाय आरो फाइनेन्सियेल क्षमता फाइनेन्सियेल प्रभिजनखौ शक्तिशाली खालामनाय, गहपुरसिम गामि सोनाय, खोलाहानि गामि सोनाय बेखौ माब्रैहाय जोङो स्पिड आप खालामनो हायो आरो स्र' खालामनानै लानो हायो। बर' कसारि काउन्सिलनि गामि थिसननाय बिनि पुर्नांग मर्यादा, कार्बि आंलंनि ST हिलनि इस्यु बेखौ जोङो थिग खालामदों। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ लानानै जोङो गोथौ आरो गुवारै सावरायगोन। फारसेथिं बारग' एनडिपिफोरखौ जेलनिफ्राय जोङो लानानै फैनांगौ, बिनि थाखाय जोङो एजेन्डा लादों आरो लोगोसेनो मार्टियार परियालनो फैसा होनांगौ, केस उइथड्र खालामनांगौ, रिहेबिलिटेसना प्राय जोबफैबाय, एसे थाबावगोन। बेखिनिया दिनै मेजर बेबायदि नंलिया, खारन 4881 प्राय माने रिहेबिलिटेसन दिनै मोनबाय। दा एनडिपिनि मोनसे इस्यु थाबाय, एनडिपि रिलेटेड बारग' एनडिपि आरो एकर्डनि माखासे इस्यु थाबाय, रिलेटेड जेंनाफोर थाबाय। फारसेथिं बर'नि माहारियारि आफाद आरो गौथुमफोरखौ खौसे खालामनानै हाबा मावलांनायनि थाखाय जोङो थांखि आजावगोन।
हारि दानायनि थाखाय गुबुन फारसेथिङै बड'लेण्ड ओनसोलाव आसामाव थानाय ट्राइबेल माहारियारि आफादफोरा गुबुन गुबुन माहारियारि गौथुमफोरजों एबसु दुलाराय बर' फरायसा आफादा बिदा गेदेरनि रल लानानै जोङो ज'यै खौसे हाबा मावलांनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलखौ आरो बिथांमोननि जेंना जेंसिखौबो जोंनि खहा जायै बायदि जिखिनि जेंना दङ बेखौ सुस्रांनायनि गेजेरजों जोङो खौसे बोरै थांना थानो हायो आरो बे मन्चनिफ्राय आं बेखौबो आपिल खालामदों आरो जोंनि डेलिगेट हाउसआवबो बे खोथाखौ जोङो सावरायगोन जे बर' जि आनसलिक राजनितिक दल दङ